कार्बि आंलं जिल्लानि लांहिन ओनसोलनि जाखांफुनाय फावखुंग्रि मेरिना बसुमतारिया थांनाय मंगलबारखालि गोब्राब बेरामजों अबथिरा थैनायखौ बजबनानै लानो गोनां जानायनि उनाव बुधबारखालि मेरिनानि जिउमाया सोरगोआव जाहाथे आलो गोजोनै थाहैनो हायो बेनि थाखाय लांहिनाव जयै आलारि बाथि सावनानै आरज गाबनाय हाबाफारि जालाङो। बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन कार्बि आंलं जिल्ला कमिटिनि आफादगिरि जोंसार बसुमतारिनि दैदेननायाव रुंसारि मेरिनानि जिउमानि थाखाय आलारि बाथि सावनानै आरज गाबनाय जायो। मेरिना बसुमतारिया बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि कार्बि आंलं जिल्ला कमिटिनि लेङाइ हारिमु नेहाथारिबोमोन। आं बे खोथाखौ शेयार खालामनो लुबैदों जे फैबाय थानाय जिथु जानो गोनां बिथांमोननि साब्रुआव जोंनि बिसानिफ्राय माबा मोनसे खम माबा मोनसे अनसुंथाइ हिसाबै होनो थाखाय आं मेजरनि शेयार खालामदों। आं होनदों आफाखौ होनगोन होननांगौ दङ। बेनि समावथ' जों बिदि खाबु जायासै, थेवबो आं फिन खेबसेबाव बेखौ बिसानि फारसे दैदेनगिरिनि समाव सहाय खालामनाय बेब'स्था खालामसै नङा होमबा? हाबाफारिखौ जों गोबाव खालामा नङा होमबा? खालामसै। कार्बि आंलं जिल्ला बिसानि बानजायनायाव दिनै बे मोनाबिलि समाव लांहिन मानेकफुर हालामनि सिङावनो नैबे गेलेग्रा फोथाराव रुंसारि मेरिना बसुमतारिनि मुङै जों दिनै आलारि बाथि सावनायजों लोगोसे इसोरनाव जोङो आरज गाबनाय बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। दा बे हाबाफारियावनो जोङो सावजेनगिरि हिसाबै जोंनि गेजेराव जोंहा बिसानि मानिजाथाव जोंनि बोसोनगिरि आदा मदाराम बसुमतारि गेदेमा, लोगोसे बिसानिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि लेङाइ आफादगिरि बोसोनगिरि गासिबो सोद्रोमा नोंथांमोन, लोगोसे दिनैनि बे दुखुनि समाव जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानाय जोंहा कार्बि आंलं जिल्ला आबादारि आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि, लोगोसे मानिकपुर आनसलिक हारिमु आफादनि मानगोनां आफादगिरि गेदेमाजों लोगोसे लांहिन मानिकपुर आनसलिक UBPOनि मानगोनां आफादगिरि, लोगोसे गासैबो जोंनि बिसानि सोद्रोमा नोंथांमोन। दिनैनि बे साना जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बे दुखु सानखौ जोङो फालिनायजों लोगोसे जाहा रुंसारि मेरिना बसुमतारिया जोंनि गेजेराव गैया, नाथाय जोङो आरज गाबदों बिथांनि हरखाब बेबायदि रुंसारि जालांनायाव जोंनि कार्बि आंलं जिल्ला बिसानि जानानै जों जोबोद दुखु फोरमायदों आरो इसोरनाव दिनैनि समाव जों आरज गाबदों मेरिना बसुमतारिया सोरगोआव इसोरनि खाथियाव जाहाथे मोजाङै मोजां इसोरा जाहाथे दख्लाबसे जायगा होयो। जों बेनि थाखाय गासिबो कार्बि आंलं जिल्ला बिसानि जानानै दिनै बे दुखुनि समाव आरज गाबदों गिबियाव। लोगोसे मेरिनाया सासे कार्बि आंलं जिल्लानि जाम्बुगुरि गामिनि बिथाङा बिनानावखौनो होननोसै आं दिनै। बिनानावा जाम्बुगुरि गामिनिमोन आरो बेबायदिनो गोबां हारिमुजों लोब्बा थानानै जोंनि बिसाजों लोब्बा थानानै हारिमु सिबिनायाव गोबां जोंनो हेफाजाब आरो मदद होबोदोंमोन आरो गावनि जिथु एसे आगोलाव जोंहा जोंनि मानगोनां सावजेनगिरि आदा मदाराम बसुमतारिया बुंनाय बायदि सावथुन मुलुगाव बेहा गोबां बिहोमा होलांदों। शर्ट मुभि खालामनाय, एलबाम खालामनाय, दा बेबायदिनो गोबां बेहा ख्रिस्टि मोसानाय बा बागुरुम्बा मोसानाय आरो इसेआगोलाव बुंनाय बायदिनो फोरोंगिरि हिसाबैबो बिथांखौ सम लायै सम वर्कशप फाथिनायाव बेबायदि जों नुबोनो मोन्दों। दा बेनिखायनो जोंनि गेजेराव दिनै बे बिनानावा जोंनि गेजेराव हरखाब बेबायदि बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जानायाव जोंहा गोबां दुखु दाहा थाबाय। बेबायदि रोंगौथि गोनां
साफा साफा बा मेरिना बसुमतारिया जोंनि गेजेराव गोमानायाव जोंहा हारिमु आफाद बा जोंनि बिसानियाव गोबां खहा जाबाय।